खुलुमबाय रायजोफोर दिनैनि सानडे स्पेशल पर्टालियाव दङ जोंना अमा बिबु दा बे अमा बिबुखौ मैला रुख'ग्रोना लानानै दसे फोराननोसै ओमफ्राय बे फोरानखांनायनि उनावहाय आङो संनोसै होमबा नायलांदो रायजोफोर बे गोरानखौहाय आङो दैयाव आरोबाव रुनानै लानोसै बेखौ मोनजासे ओमफ्राय बेयाव नै बेखौहाय दालचिनिजों नैबे मा होनना बुङो बेखौ ब्लेक पेपार ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय लं बेखौहाय होनानै ओरैनो रुनोसै ओमफ्राय संख्रि एसे होना होखानोसै बेखौ बिदिनो खोबनानै मोनजासे रुनोसै आरोना दा होमबा रायजोफोर आं बेखौ मारै संगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि पर्ककारिया आरोबाव एसे जुदा आरोना नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय बेखौहाय मारै संगोन दा आङो रेडि खालामनानै लानोसै दा आङो बेजों संगोन बेसर बेगरखौहाय दा बेखौ रेडि खालामनानै लानोसै रायजोफोर बे थाबाय थानोसै बे होनबाय थानोसै आरोना बेखौ मोनजासे दा एसे गोबाव गामजासे माने थाल लानानै बे बेसर गुफुरबो लानोसै ओमफ्राय नैबेखौबो गोसोमखौबो होनोसै जाबाय दा बेखौ सुनानै ग्राइन्ड खालामसै ग्राइन्डाराव नैबेखौ लाबाय आङो नै बेयावहाय बानलुबो होखाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय संख्रि होखाबाय आरोना ओमफ्राय दै एसे लानोसै बेखौ ग्राइन्ड खालामसै आं मिस खालामनानै लाबाय नै गथा गथाबो गैला आरो एसेबो आं बिदि चपिं बर्डआवहाय हानो बिराद लुगैदोंमोन आंना चपिं बर्ड नङा आंना रुटि नाग्रासो ओमफ्राय गैया आरोना ओमफ्राय बिदि हानो लुगैनानै आङो रोङानानै सोलोंदोंसो आरोना हायनायनो मानसिफोर हानायखौ जा साइज नुनाय आङो जि थाब हायोना हायनायनो लुगैदों थारमाने बे पियासखौबो आङो फिसा फिसा हानो सानखायोमोन नालाय ओमफ्राय ओंखायनो बेयावहाय हाबा मोजां जागोन होननानै हानायदों आरोना मारै लानानै हायोमोनलाय आयु हाबजोब्बायसोहाय आंना आखायानो मालाय आलदासो थायो आंना रोङाहाय होमबाबो खालामनायनोसै ओरैबायदि लासैसो जायो आंजोंबाथाय बिदियाव मा होनो सिथारो बेयाव नै टमेट' होगोन आङो दैखौ गारला बेखौहाय बेयाव हायनानै लाजोब्बाय आं दा आङो नैबे मेजेमखौ हरसै थाव ओंखारथोंसै मेजेमखौनो हरबाय आङो बे थावजोंनो फोमोनसै मोनखाबाय बेथ' नै जि गुरै जाबायहाय ओमफ्राय बेयावहाय नै सामब्रामखौ हरसै एवनानै लानोसै अमा मेजेमजोंनो एसे खामफ्रामथोंसै माने ब्राउन जाबाय एसे ब्राउन जाथोंसै बेयो एसे ब्राउन जाजासे एवनानै नैबे टमेट'खौ होनोसै टमेट'खौ हरखानोसै आं बेखौहाय होनोसै आङो बेखौबो होखानोसै अमाखौ हरफिनसै नै दिनैनि जानांगौआ देनजारसो होजोब्बाय सेस
बेसर अमा साजबाय बेयाव क्रिमि नुलायबाय नै दा एसे आमथा खालामबावनानै संख्रि साखिनानै संख्रिबाय जाबाय नै मोनबाय बेयो नै थाव ओंखारलायबाय नै बेसरनि थाव ओंखारलायबाय ओमफ्राय बेखौहाय आङो बेयाव दासो सामब्राम माबा नै दुन्दिया होनसै आरो ना बिदि होबासो आङो आराम मोदोमनाय मोनो खांनानै होबासो क्रिमि अमा बेदर अमा बिबु अमा रानफुनलालाय बेयो जोंफोर नै जोंना जानाया जाबाय आंना लोगोआव दं दिनै नै बे सासे निजिरा बसुमतारी दे नोंनो खिथादो मा दं दिनै जानायावहाय मानिमुनिजों आलुजों एवनाय ओमफ्राय बेसरजों अमा बेदरजों माबा बिबु मोदोम मेजेम ज' लागायनानै एसे रानफुनला बेदराबो जानायखौ स्टार्ट खालामसै बेदरखौ जाग्रोनानै नायनोसै दे जालायदो आंहाथ' बिदि मोनजाफेराखै दां दिनैसो फार्स्ट टाइम जादों जा गोथाव मोनदों गोथावथ' बुझा एसे गाहायाव फै जानाया एफा साइस लालाय नाङा जा गोथावखा नोंथांमोनाबो बेबायदि ट्राइ खालामनो हागोन बिराद गोथाव मोनगोन गोथाव जादोंना मालाबा जाहोबावदो आरो आलदा जाहोबावनांगौ नोंखौ नोंहा फैनायानो हास्लाबा थाङोबा एबार नेक्स्ट फैबा आलदा संनानै जागोन आं बैसागुआवहाय बिदिनो मोजां बैसागुआवथ' गोखा गोखै जानांगौ मानसिया जालाबायानो बिदिनो ट्राइ खालाम लोगोफोर बिराद गोथाव ना जाबाय थानो लुबैबाय अमा ओरैनो बै जेबो नङाबाबो अमा मोदोमजोंबाबो जा गोथाव जाखागोन जाबायना आरो लाबावगोन खोमा फुंजानो गिनाया मा टेस्टानो हाला जागोन आंनो रायजोफोरा आंनि सानडे स्पेसियेल अमा थालिया दासिम जानायाव फुरा गोथावजोबखा आरोना नोंसोरबो ट्राइ खालामनाय मानसिफ्रा जाबाय थानो लुगैयो बेखौ जाबा बे बिदि माबाखौ खालि नाजोंल' जायोना बेसरफोरखौ
Không biết là bông bột sao bột là. Bây giờ là lên. Ăn rồi đó. Udah không kabar. Ini là không? Giờ cho bớt chưa? Nga bột ra. Mấy mình cũng đi xoắn bữa mình sợ. Ủa tụi nó mình kêu nó quá chừng. Mình nha. Mình à? Chắc lên chưa? Đây cũng là. Mana mình lấy rồi. Thật là mình á. Chứ mình nó mà được. Chứ nói luôn là sai đi. Gì của mình à? Bố đồ có thắc mắc không nhỉ? Đúng rồi. Bột vào đây bột được chưa? Mày không? Bột vào đây nhiều. Nó sẽ phải làm bao giờ của? Nó bao giờ? Giống thằng bột vào đây thằng nó bớt. Mình phải chôn nó mà đúng không? Để nó ăn thịt. Nó béo bố đồ kìa. Nhưng thật nhiều bột được. Bây giờ không thắng. Đó nó nào bộ? Bột thằng nó giàu rồi sao? Nhưng nó bông mà. Sao đâu tao nó phải sẽ nuôi ra bia. Mà bây giờ mình đâu? Biết rồi sẽ lấy bộ đúng không? Mà mới ổn mà tao không? Nói gì trả lại mà. Biết lúc nào trả bạn. Udah, ketemu. Simpang lah kan. Apa? Jam sebab. Sudah jam sebab. Video ko yang macam bara ba. Nda mana? Jadi ang Sunday special portal ya Allah kuna ya kita. Ada bau. Terus aku ba. Nai ban ba. Lagi ba. Ba. Jangan nonton video ko. Bye bye. Thank you for watching.